खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जागोन दखनानि भिडिअ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय बे दखनाफोरखौनो आङो फुवारनानै गासिखौबो खिन्थाजोबगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय बेयो खार रङावहाय आगर लानाय मोजां नुदों नेक्स्टआवहाय दङ गोमो कालारनि मोदोम गंसे आगर लानाय बेबो दाथ' बैसागु फैगासिनो दङ बैसागुनि थाखाय मोजां जागोन आरो सोरबाफोर बिमानो एबा बिनानाव बिब'फोरनो गिफ्ट होनोबा मोजांथारलै गोमो कालारनि आगर फिसा फिसा लानाय मोजां नुदों दा गोजायाव आगर एरनाय जि मोजां नुखादों गेजेरावहाय नै गुफुर एरदों गोमो गोथां एरदों गोसोम गोथां एरदों गोजा कालार बियो नेक्स्टआवहाय दङ नै बिदन सिम्पोल बिदन आरो बेयो मोजांथारदों नैबे दहाय खोन्थानायानो बे गांनै सुफिननानै दं नालाय सिया जि मोजां खोन्थार बेखौ देखायबाय थाला आङो ओमफ्राय नैबेयो टमेट' कालार नैबेयो रिगुं आगर लानाय कलर बियो पिंक लादों आगरावहाय नैबेबो गांनै सफैनानै दङ बे दहाय आं खोन्थाखांखाबायमोन बारलां बेखौ नैबेयो फान्थाव कालार रिगुङाव लानाय बेयो जि मोजां नुदों बेखौबो बियो थिया दं एरनाय बियो गेजेर एरदों गेजेराव गलाब एरदों गोमो गोथां एरदों मोजां नुदों बियो बाखिसो लानाय गोमो नुदों बेखौबो ग्रे कालार बेबो ini moza ini last bisor bibar dia ini moza बेनोमोन लोगोफोर आंनि दखनानि भिडिअआ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय